Hi hello friends, welcome back to my channel. नोंथांमोनखौ गासिबोखौबो आंनि बे YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय. So friends, दायो आं मोनसे नार्सारियाव थांनो नागिरदों. गगामुखआवहाय मोनसे नार्सारि दङ. So बेवहाय थांनो नागिरदों. So नोंथांमोनाथ' मिथिखायो जानांगौ नार्सारिया माखौ बुङो. जेरावहाय बिदिनो बायदि रोखोमनि फुल फिसा फिसा फुल बेफोरखौ माने फुलनि फुलि आरोना बेखौ फानो आरो दंफां लाइफांनि फुलि फिसा फिसा बेफोरखौ मोननो थाङो आरोना बेवहाय नार्सारियावहाय. स बेखौ नार्सारि बुङो. गोबां रोखोमनि फुल नुनो मोनगोन नोंथांमोना. स आं दा बेवहाय थांनो नागिरदों. आङो दाख्लै न'आव थांदोंमोन आङो. न'आव थांनाय ब्लग भिडिअ बानायलांदोंमोन आङो. गगामुख ट्रेन स्टेशन टु दुबिया ट्रेन स्टेशन. स आं न'आवहाय थांदोंमोन. बाट आं दाख्लै बावैसो बे गगामुखआव फैफिनबाय. आं फैफिननायखौ भिडिअ बानायाखैमोन. स दा आं दिनै बे नार्सारियाव थांनो नागिरदों आरोना गगामुखआवनो. स बे आं दा रुम थानायनिफ्राय 1 किल'मिटारसो जागोन नार्सारिसिम. स दा थाबायनानै थांनोसै. बेलासि जाबाय दा समा बिदिनो 3टा 3:30 बेफोरबायदि जाबाय. स दा थाबायनानै थांसै. नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय. सुबनसिरि कलेज. बे सुबनसिरि कलेजनिफ्राय ओरैजाय सोनाबथिं थांनांगौ. बे सोनाबथिं 1 किल'मिटारसो थांबानो बे नार्सारिखौ मोनहैयो. स दा जों थांबाय थानोसै. So friends, दायो जों थांगासिनो मोनसिगोन. मोनबाय. दायो जों नार्सारियाव मोनफैबाय. स दायो हाबलांसै नार्सारि सिङाव हाबलांसै. नोंथांमोना नुनो मोनदों बैनो नार्सारिया. स बेयाव हाबैनोसै दा. स लोगोफोर दायो आं नार्सारि सिङाव हाबलांनोसै. बरिया दंखायो. स फ्रेन्ड्स, नोंथांमोना नुनो मोनदों बे हाबजेननायनि आरो सिङावहाय दंबावो. बै न' सिङावहाय बिबारफोर दंजोबो. स लोगोफोर, समा मोनाबिलि जानायखाय केमेरायाव बारा मोजां नुवासै. स मोगथाङाव नायनायाव बिराद मोजांमोन. मोनाबिलि जानायखाय खोमसि जानायलाय केमेरायाव बारा मोजां जाखारासै. स आं नोंथांमोननाव बिनि थाखाय निमाहा बियो.
स' लोगोफोर बिराद बरिया बरिया बिबार दङ। नोंथांमोना नुनो मोनदों। आरो बै न' सिङावहाय बिराद बरिया बरिया दंबावो। स' आं न' सिङाव हाबलांनि र'। स' लोगोफोर आं दा सिङाव हाबफैबाय। स' नोंथांमोना नुनो मोनदों। सेस बिबार बिदिनो दंफां लाइफां दंजोबो। स' नोंथाङा बे गगामुख एरियानि एबा गगामुख एरियानि खाथि खालानि जायगानिबा जुदि नोंथाङा फुलफोर बायनो सानदोंबा बे गगामुखनि नार्सारियाव फैनानै बे फुलखौ बायनो हागोन। स' बेयावहाय गोबां रोखोमनि फुलफोर दङ, दंफां लाइफां गोबां मोजां मोजां रोखोमनि फुलफोर दङ। स' नोंथाङा बे गगामुखनि नार्सारियावहाय फैनानै बायनो हागोन। नोंथाङा बे भिडिअ'आवहाय पिकचारखौ बारा मोजां नुवाखैबो जानो हागौ, मानोना आं बे भिडिअ'खौ मबाइलजोंसो खेबदों आरो बे भिडिअ' बानायनाय समाव बेलासि जाबायमोन, समा मोना जानो हमबायमोन। स' बिनिखायनो बारा मोजां जायासै भिडिअ'आव। स' नोंथांमोना दा माबायदि नुदों मोगथाङाव बिनिफ्राय जोबोर मोजांसिन नुनो मोनगोन। स' नोंथांमोना जुदि बे गगामुख एरियानि आरो बे गगामुख एरियानि खाथि खालानि जायगायाव दङबा नोंथांमोना फैनानै बे नार्सारियावहाय नायफैनो हागोन। आरो नोंथाङा फुलफोर बायनो सानदोंबाबो नोंथाङा बे नार्सारियाव बायनो हागोन। स' लोगोफोर बेलेग बेलेग रोखोमनि बिराद फुलफोर दङ, दंफां लाइफां। स' नोंथांमोननो देखायजोबनो हायाबो जानो हागौ, बिराद बुरजा दङ माने। गासिखौबोथ' देखायजोबनो हानाय नङा, हानायमानिखौ आं नोंथांमोननो देखायगोन। अनेक रोखोमनि फुल दङ आरोना लोगोफोर। आरो जितु स्नेक प्लान्ट, स्नेक प्लान्ट। हा কি আরে একটু কি কি নাম একটু फ्रेंड्स दा आं नार्सारिनिफ्राय रुमाव फैबाय। स' बिदिनो नार्सारियावहाय बिदिनो भिडिअ बानाय खोमसि जाबायमोन। मोनाबिलियावसो जों थांखादोंमोन, ओमफ्राय भिडिअ बानाय माला खोमसि जालांखो फात्ता मोनासै। स' खोमसि जानायखाय आङो बिदिनो फोजोबनाय दा भिडिअखौ बानायबोनो मोनाखैमोन। बेनिखायनो आं दा रुमाव फैनानै भिडिअखौ बानायफैबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय था, जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव बिदिनो मोजां भिडिअ लाना फैबाय थानो हायो। स' आं नोंथांमोननिसिम बेखौनो आसा खालामो, नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय था। आरो नोंथाङा दिनैसो आंनि इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ। बाय।